Chobani bagi tansa ke korang lelai Hai di Lamani bushuno nori Thangai buskang rotong sawi Sansani yapi no shongu Ya jadi kora Ubangani kora Ya jadi chobani kora Unaputini maximum sini je warriors rock te amsani loko rock ne hamzak mom te chobamum te bone diai mum ne bising te ham krang kene cheng niawo dorbono goro sorry komargata sung paisok paisa ngone loko ne je hamzak ma te bone je yog ne musung ma abono kabai মানে ওয়ান ছবি তখন বুকুক বাইতে এক্সপ্রেশন খাইনে ते विशेष खाइचिन और जे लिडार्स थांनाय रक ते सोशल अर्गेनाइजेशंस जेमन मियाफोर चराय अर्गेनाइजेशन थाइका मने परे चराय कम्युनिटी थाइका मन परे चिनि खत्रिय समाजआव थाइका माके गोबां मा कम्युनिटीज नि ने गोबां मा कर्मचारी खाइते तैबो बरक बुमुं प्रकाश खैने फटो बुजाक मैया जरा गभर्नमेंट ऑफिशियल्स खाइखनाय बरक फाइनाय मालाय थाइका ते फानबो फाइका ते विशेष खाइ और ने एलाकानि सिनि बरम गोनां एमडीसी मानगोनां गिरेन्द्र बर्मा ते अरनि सिनि जे बायदि जे बिजाब थानाय दं बरफबो जतनखौ फिलिबो थांबाय नै नर नगने बे बनबो पाइपलाया माने हामबाय ब आमसके एरेन्ज थेका माने अब नक खाइमा तंता हिमै तंगो आमाइके ब एरेन्ज थेका आर जरानि लगे हिमै दं आनो बिया थैरो सामा बाजे माने सरियामं मन बागे जतना फाय रोमो देलि नाइसो मियाबन बाय कोनो जदियामो तंहाके नाकार जतनि खाली इनके जतना नाइकल मान फुलिया है इन तंखाइसे कारनि जेसे चलिया है इन तंहाके बे बरक तो गोबां फाय थांनि तंग इनके हाइपानो जों गाहाम हामयानि बिसिखौ कोनो कष्ट मस्त जों तिनि कुमार घाट निसिनि हाइनि हाइ पेसा जों तिनि किसे डिस्टेंस शॉट थिने तिनि जों पानी सागर जरासों थाङै थगलायनाय बे ताबो स्टार्ट खायो पानी सागर निया गलो सकेसा तुराय बारि बा बने नगां अमहाय खायनो जों आगमनाय बे तिनि हिगाके जों आरनि वचिनि जे डिस्ट्रिक्ट नि जे लीडर्स ते आरनि आमचनि बरबो आरनि वनो बरब तिनि जों बाथा गिनि साका पानी सागर बाथा आगमनाय आं खाख्लायो गभर्नमेंट राज्य सरकार केंद्र सरकार चिनि जे इमोशंस पिप्रासरनि इमोशंस पिप्रासर जे मकननि मुक्ति जे बखानि को आमनो गभर्नमेंट खाख्लायो जोंना जुदि भारत बसा हिनि बर मने खायो नाके बर वान सब नाके बर अवश्य जोंनाबो नायकलनाय दै दुलनाय दै जोंनो चिनि जे जस्टिफिकेशन बर खायनाय हिनि आं खाखायनोसै याबा जतदिन जस्टिफिकेशन मायासो जरतै चिनि मुभमेंट नथों स्ट्रंग मा तंनाय हेसि ते तिया पर बबाग्रा बतेसे पक्षालाय थिका बबो सारनके नांखांके आं दिल्ली हिमै सगैमानि यागुलो बा सगैयाखौ सिगांखौनो जों नांखांके जतथ दिल्ली थानाय मांगला हेसि किसाके नै बरक कयेकजन बरक दिल्ली तो थानाय ओंके बाद बाकिनके जों सोशल अर्गेनाइजेशन थं तामा पलिटिशियन थं जत मिले होइनो जों तिप्रासानि मा फाइट खालामनाय चिनि जे अजे चबानो जों मथागै चुगिया जों चिनि अ चबानो जों पारा तंगैबो डेमनस्ट्रेशन मा खायनाय जों दिनै डेमोक्रेटिकली पीसफुली जों आपातत जों महात्मा गान्धीनि याथेकनो बिनि यापाय लामनो जों फलो खायनो जों पीसफुली जों सलिडारिटी पे जों तिप्रासा यंगनान मुसु खाबनो जों सरकारनो मा फुनुङै जों जदि एकजुटजों थांगे थानसा तंखांके अवश्य सरकार सिनि कमनो मा खालामनाय सरकारावनो सिरियासलि लेंनो आं खाख्लायनोसै हामबाय।